28 yearsनि birthday celebration. Hello everyone, मोनाबिलि समनि बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर। ओमफ्राय जोंहा दा मोनसे पार्टि जानो नागिरदों, नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। आरो आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै। ओमफ्राय मा पार्टि जानो नागिरदों बेखौ नायलांबाय थादो, नुलांगोन। देखायनोसै आङो मा पार्टि जागोन। हाबानि डेक'रेसनफ्राथ' नायदो। आंबो लादो। बेजों लोगोसे मा जागोन नायबानो जाबाय। जाबायना। देखायसिगोन आं। आंबो लाब्रा। फुरा रेडि जाबाय। ओमफ्राय बार्थडे बया दाबो रेडि जाया। जाखाबायना। केकफ्रा दामि जोबखा होनदों। दामिखा, न'आवनो बानायनाय स्पेसियेल। फुरा बार्थडेनि केक जानो रेडि जोबथारो सारिगिदिं। जानोसै। लाव सानोबो जायालाय आङो। फुरा साजायबाय। ओमफ्राय नामखौबो लिरासै। 28 yearsनि birthday celebration. जाबाय, थिगानो। बार्थडे केक सुदांनि सुदां सुदां। फुरा रेडि, मिजिं एक्टरबो दंफैयो। हा, बार्थडेया नोंनि ना सोरनि? हाबा। ब्लग भिडिअ लागासिनो। बार्थडे बया नायबानो जाबाय। बोथोर लेंहरद'। बोरो सोर सोर फैबावनांगौ? सोर सोर फैबावनांगौ लेंहरद'। फुरा रेडि। केकआ हले न'आवनो बानायनाय, मोजां जादों। बेलुन ना मा जाखो? बे बेलुन ना? बबे बेखौनो बानायदोंदां माबा। नैबेखौ बोथ्रोथ'दो ना एसे बेखौ। नामखौ माखौबा लिरना हरदों। र' र' रेड'। दाना सङोबा आखाइ खब दे। दे। जाजोब्बाय दा रेडि दे, मिउजिकआ बन्द' खालामदो, मिउजिकआ बन्द' खालाम। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Suda. ओरैलाय माथो हरदिया। केकखौ मानसिखौ ला। मानि बाहाय केकआनो बोरै जाखो? ओरैनो ओरै सिखावदो, आखाइजों फिसा फिसा बोखादो। ए लागाव हो। फुरलाजोबलै। रौरा। रोखाय। ए नोंहा फुनला। लाखौ। ओइ। जौ आब' फिसालानो जौ जाबाय। लागाव लागाव। पार्टी पार्टी खत्म हो गया अभी। वाह। नायदो कमप्लिट जाबाय। हाबाया 3 थारिखआव माबायदि नुदों नायबानो जाबाय। साजायनायफ्रा बार्थडे पार्टिजों लोगोसे हाबानि डेक'रेसनखौ एसे देखायलायबाय माबायदि जादों। एसे आद्रा दंबावो कमप्लिट जानो थाखाय। साजायनाया मोजां मोनबायानो। नैबाव हिनजाव गोदान हौवा गोदान जिरायगोन बे जायगायाव। थिगैनो दं। सिथ्लानि डेक'रेसनखौ नायदोलाय, जाजोबाखै दाबो। लाइट होजोबबावनांगौ बाव राउन्ड। गोजौआव चेन्ज खालामबाय।